बयखौबो बासायगिरिफोरखौ जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर नोंथांमोननो लागै मोनसे दुखुनि रादाब लानानै फैदों। बे जाहैबाय नाइजेरियानि बाथ्रा। नाइजेरियायाव गासै 50 ख्रिस्टियान सुबुंफोरखौ गावथारबाय। गोबां दुखुनांथावना रादाब लानानै फैदों अनजाग्राफोर। बे भिडिअखौ मोननाय लोगो लोगोनो आं गावनोबो दुखु मोनदों आरो माबायदि रावफोरखौ बुंनो, माबायदि बाथ्राफोरखौ बेखेवगोन नोंथांमोननो बेबायदि मोनसे गोसोआव दुखुआ फैदों। अब्लाबो जिहेतु बाइबेलाव माखासे बाथ्राफोरा बुंनाय दं, दा बैफोर बायदि बाथ्राफोरखौ लानानै आं गोसोआव गोहो खालामनानै आरोबाव फिन नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैदों। दा बेयावहाय नोंथांमोना नायलांबाय थागोन, जेराव 50 ख्रिस्टियान सुबुंफोरखौ गावथारदों आरो बे थैनांनायनि जाहोना जाहैबाय जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि थाखाय, ख्रिस्टियान जानायनि थाखाय। जुदि बिथांमोना ख्रिस्टियान नङामोनब्ला दासिम गोथां थागौमोन, दासिम रंजाबाय थागौमोन, दासिम जानो लोंनो हागौमोन, गोथां महरै थागौमोन। नाथाय जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखाय बिथांमोना जिउ नागारनो गोनां जादों। गोबां दुखुनांथावना। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो गुसुं भिडिअ क्लिपखौ दिन्थिनि, जेराव नोंथांमोना गासै डिटेल्सखौ मोननो हानाय नङा, जिहेतु माखासे इस्युसफोर दङ, कपि स्ट्राइक फैनायनि माखासे प्रब्लेम्सफोर दङ। दा बेवहाय माखासे भिडिअ एबा माखासे सावगारि, माखासे फट'फोरखौ नोंथांमोननो होनो हानाय नङा। दा बेवहाय जिखौ होनो हाथावना बेखौसो नोंथांमोननो आङो होगोन, दिन्थिगोन। दा बेवहाय नोंथांमोना बिनि गेजेरजों फोरमान जानो हागोन जे थारैनो जाथाया जामारदों होननानै। आरो नोंथांमोना नायनो सानोब्ला, नोंथांमोना जुदि हास्थायोब्ला, बेनि गुदि एबा मोजाङै नोंथांमोना आरोबाव सानोब्ला, नोंथांमोना जुदि इंलिश रावखौ बुजियोब्ला, नोंथांमोना CBN निउस होननाय मोनसे ख्रिस्टियान चेनेल दङ, CBN। बेयाव नोंथांमोना आपडेट जानायखौ नुनो मोनगोन जे बेयाव, नाथाय बिथांमोनाबो भिडिअखौ, जेनेबा भिडिअ क्लिपफोरखौ बिथांमोनाबो होनो हायाखै एबा भिडिअ क्लिपखौ बिथांमोनाबो होआखै, जिहेतु बेफोरबायदि माखासे सावगारिफोरखौ, भिडिअफोरखौ, फट'फोरखौ होनाया इउटिउबनिफ्रायनो माखासे आउट अफ गाइडलाइननि प्रब्लेम, जिथु गाइडलाइन दङ, बे गाइडलाइननि आउटआव थाङोब्ला चेनेलाव मोनसे प्रब्लेमा फैयो। दा बेयावहाय बिथांमोनाबो होआखै। दा जेखि जादिया नोंथांमोना बेखौ नायग्रोदो, नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायबाय जि सावगारिफोर बेखौ नायग्रोदो। Another 50 Christians have been gruesomely murdered in the ongoing genocide in Nigeria. Frank Uto, a Nigerian lawyer and native of Yelawata, joins us now. Frank, these 50 that have been killed recently, you were talking with me before we got started about the manner in which they were killed. It wasn't, अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, बेयो जाहैबाय नाइजेरियानि जाथाय, जेराव मोनसे गामिनि जि आबादारिफोर, ख्रिस्टियान आबादारिफोर दङ, बिसोरखौ बोसोरफ्रोमबो प्राय बे गामिफोराव, खाथि खालायाव थानाय जि ख्रिस्टियान गामिफोर दङ, मोनफ्रोमबो बोसोराव गायनाय फुनायनि समाव, आबाद हानायनि समाव बेबायदिनो फुलान होननाय मोनसे हानजा दङ। बै फुलान होननाय हानजाया एटेक खालामबाय थायो। बेबायदिनो गोबां बुथारबाय थायो। बोसोराव प्राय 100, 200, 300, 400, 500 बेफोरबायदि बुथारबायानो थायो। ख्रिस्टियानफोरनि सायाव एटेक खालामबाय थायो। नाइजेरियानि जिथु ख्रिस्टियान गामिफोर दङ, एटेक खालामबाय थायो। रिसेन्टलि बे जानाय, मैया दाखालिनि जाना थांनाय मोनसे जाथाय, जेराव नाइजेरियायाव 50 ख्रिस्टियान आरो गोबांफोरा घायल जानानै दङ। आरो बेयाव मानसिफोरखौ माबायदि बुथारदों होननानै बुंदों होनोब्ला एकेबारे गाज्रियै गावथारदों। आरो लोगोसे ख्रिस्टियानफोरनि न'खौ सावनानै होदों। ख्रिस्टियानफोरनि जिथु बाख्रिफोर दङमोन, आबादफोर दोनग्रा, बै बाख्रिफोरखौ सावनानै होदों। जायफोरा गोथाङै थांनानै दङ, जायफोरा न'खरनि बासिनानै दङ, बिथांमोना जेन जानाय लोंनायाव अभाब जाथों, आंखाल जाथों, बिनिखाय बिथांमोना बाख्रिखौनो सावबाय। दिनै बिथांमोना अत्याचार ख्रिस्टियानफोरनि सायाव, आरो बे अत्याचारा मानि थाखाय जादों? जुदि बै सेंग्राफोरा एबा बै आइजोफोरा, बै गथ'फोरा, बै हौवाफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावामोनब्ला, ख्रिस्टियान जायाखैमोनब्ला, बिथांमोनखौ बै गाज्रि मानसिफ्रा, फुलन जिथु हानजा दङ, नाइजेरियानि जिथु फुलन होननाय मोनसे हानजा दङ, बे हानजाया बिसोरखौ गावथारनाय नङामोन, सिथारनाय नङामोन। मानोना बिसोरो गुबुनखौ फोथायगासिनो दङ, गुबुन नंखायफोरखौ फोथायगासिनो दङ। नाथाय सैथो इसोरखौ सिनाय मोननायखाय, सैथो जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखाय दिनै बिथांमोना थैनो गोनां जाबाय। आरो बे बिसयाव जोङो बाइबेलाव मोननो हायो, अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्टआ गावनि खुगाजों खुद बे बाथ्राखौ बुंदोंमोन। जेब्ला गावनि 12 चेलाया जिसु ख्रिस्टजों लोगोसे दङमोन, माखासे डिसकासनाव दङमोन, बै डिसकासनाव जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन जे, अनजाग्राफोर, नोंसोरो आंखौ नाजावनायखाय माबा मोनसे मान सन्मान मोनगोन बे नङा। नोंसोर आंखौ नाजावनायखाय समाजनि नोजोराव नोंसोर दायनिगिरि जागोन, सरकारनि नोजोराव दायनिगिरि जागोन, सुबुंफोरनि गेजेराव दायनिगिरि जागोन, खुदै मुजु जागोन, जेलाव थानो गोनां जागोन।
आनखि सिथारजागोन बे बाथ्राखौबो जिसु ख्रीष्टआ बुंखादोंमोन। दिनै आरो बेनो जागासिनो दङ। जारिमिनखौ जेब्लानो बोर लानानै नायो जों नुनो मोन्दों दि जिसु ख्रीष्टखौ नाजावनायखाय गोबां मानसिफ्रा सिथारजाबोगासिनो दङ। दिनै गोबां मानसिफोर जायफोरहा रेकर्ड दङ, दिनै बे जाहैबाय 50 व्यक्ति नाइजेरियानि व्यक्तिफोरा बिसोर रेकर्डआव फैदों जे 50 ख्रिस्टियानफोरा गावथारजादों होननानै, नाथाय रेकर्ड गैयै सिरि सिरि सिथार जाखोमानाय बेसेबांबा लाख लाख रोजा रोजा सुबुंफोरा दङ। नाथाय बेखौ जिसु ख्रीष्टआ मोनथिगौ। दिनै जों साफ्रोमनि सायाव बेफोरबायदि अत्याचार जागासिनो दं। दिनै नाइजेरियायाव गोबां ख्रिस्टियानफोरनि सायाव अत्याचार सोलिगासिनो दङ। दाखालि आं रिसेन्टलि नोंथांमोननो मोनसे बाइबेल सावनायनि भिडिअ लानानै फैदोंमोन, बे आफ्रिकायावमोन। नाथाय दिनै लानानै फैदों नाइजेरियायाव। बे निग्र'फोरनि गेजेराव गोबां उसुबिदा, गोबां समस्या जादों। थांनाय बारनि जिथु भिडिअ बेयावबो बे निग्र'फोरानो बाइबेल सावदोंमोन। दिनै जिखौ बाथ्राखौ नोंथांमोननो आङो फुलन जि उग्रपन्थी हान्जा दङ, बिथांमोनाबो नाइजेरियानि जि निग्र' सुबुंफोर, बिथांमोना गोबां समाव गावथारबाय थादों। अनजाग्राफोर, दिनै जोङो ख्रिस्ट'नियाव जोंहा हारि गैया, ख्रिस्ट'नियाव जोंहा जाति गैया, ख्रिस्ट'नियाव जोंहा लेंगुवेज गैया। ख्रिस्ट'नियाव मोनसेल' राव, बे जाहैबाय अनज्लायनायनि राव। दा बेयावहाय जों साफ्रोमनिबो बिबाना बे अनजाग्राफोर, जों आर'ज खालामनि। जों जुदिव डिटेल्स मोनथिजोबाखै, डिटेल्सखौ मोननो हाजोबाखै, डिटेल्स इनफरमेसनखौ जों मोनाखै, नाथाय जों बेखिनि डिटेल्स इनफरमेसनखौ मोनदोंदि जे नाइजेरियायाव 50 ख्रिस्टियानफोरखौ गावथारदों आरो बिथांमोननि धोन सम्पतिखौ बरबाद खालामदों, सावनानै होदों, बिथांमोननि धोन सम्पतिखौ नस्थ' खालामनानै होदों आरो गोबां मानसिफ्रा घायल जानानै दङ। आरो दायो बिथांमोना बेबायदि खालामजानायखाय गोबांफ्रा गिनानै दङ, संखिनानै थाबाय। जानो लोंनो सुख गैयि जादों, थानो सुख गैयि जादों, बेरायनो सुख गैयि जादों। बिथांमोननि मेगनाव मेगन मोदैया बोहैगासिनो दङ। दा बेयावहाय जोंनि बिबाना बे जागोन अनजाग्राफोर, जों आर'ज खालामनि। अन्नानै नोंथांमोना आर'ज खालामगोन। नाइजेरियानि जेराव 50 ख्रिस्टियानफोरा रुंसारि जानानै थांबाय, गावथार जाबाय इनाय अनागारियै, जिसु ख्रीष्टआ बिथांनि आत्माखौ सोरगो रायजोआव दोनथों आरो बिथांमोननि जि ओनसोलाव, जि गामियाव, जि मण्डलियाव, जि चार्चआव आरो जि मेम्बार्सफोरखौ बिथांमोना गालांबाय, नागारलांबाय, बिथांमोना जेन सुख सान्ति थानो हायो आरो जिसु ख्रीष्टखौ बोलो गोरा फोथायनानै जेन खुलुमनो सिबिनो हायो। बेनि थाखाय जों बेजों बे आर'ज बिस'ज्लायनि। मानोना जोंखौ जिसु ख्रीष्टनि बोसोना बेखौ फोरोंदों, गाबनायफोरजों गाबफा, रंजानायफोरजों रंजाफा। दिनै नाइजेरियायाव दुखु जादों, बै दुखुजों लोगोसे जोंबो दुखु जाफानि, जोंबो बिस'ज्लायनि, बिस'नानै होफानि, जेन बिथांमोना उथिखांबोनो हायो। अनजाग्राफोर, दिनै जेरावबो तारना आरो जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ माब्ला बुंदोंमोन जे नोंसोरो आंखौ नाजावनायखाय मुगै जागोन, ठाट्टा होजागोन, जेलाव दोनजागोन, सिथारजागोन, बेखौ माब्ला बुंदोंमोन जिसु ख्रीष्टआ? अनजाग्राफोर, नोंथांमोना मोनथिगौ ना? गोसोखांनो हागौ ना? बे बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ सेलाफोरजों लोगोसे जोबनाय बोथोरनि जेब्ला बाथ्रा सावरायदोंमोन, बै समाव बाथ्राखौ बुंदोंमोन जे जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगां बे गासै जाथाया जागोन होननानै। दिनै गोबां जाबोगासिनो दङ, गोबांनिख्रुइ गोबां बांबोगासिनो दङ बेफोर जाथायफोरा। देट मिन्स बेफोर गासै जाथायफोरखौ नायोब्ला जोङो मोनसे कनक्लुजन फारसे फैनो हायो। बे जाहैबाय जिसु ख्रीष्टनि फैनाय साना गोबां खाथि जाबोगासिनो दङ। दा बेयावहाय जों जेन सिरि मोननानै थानो हायो। बबे मुगायाव जिसु ख्रीष्टआ फैगोन जों मोनथिया, नाथाय इंगितआ बेनोल' जे फैगोना खाथिनिख्रुइ खाथि जाबोगासिनो दङ, जायनि जाहोनाव जोङो दिनै बेफोरबायदि जाथायफोरखौ नुगासिनो दङ, मोनगासिनो दङ। जेरावबो मोनफ्रोमबो हादरफोराव जागासिनो दङ। केवल नाइजेरिया होननायल' नङा, गोबां जायगायावनो जागासिनो दङ। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, सांग्रां जादो, बोलोगोरा जादो आरो आर'ज खालामनो दाबावसै। साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना नाइजेरियानि बै न'खरफोरनि थाखाय अननानै आर'ज खालाम, जेराव 50 सुबुंफोरा, ख्रिस्टियान सुबुंफोरा थैनानै थांबाय आरो जायफोरा गावथारग्रा गाज्रि सुबुंफोर, बिथांमोनाबो जेन सानसे जिसु ख्रीष्टखौ मोननो हायो, जिसु ख्रीष्टखौ नाजावनो हायो आरो जिसु ख्रीष्टखौ मोनथियो जेन जिसु ख्रीष्टआ उद्धार होग्रा, केवल गासै सारा पृथिबीनि थाखाय, नख्रांनि थाखाय बेल'सो इसोर दं होननानै जेन मोनथियो, नाजावनो हायो। बेनि थाखाय आर'ज खालामदो। अनजाग्राफोर, नोंथांमोना आर'ज खालामगोन ने? आर'ज खालाम। दे अब्ला फोजोबनो हास्थायबाय। जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, मोनसे लाइक होनानै गालांदो, भिडिअखौ शेयार खालामदो
आरो कमेन्टआव नोंथांमोना मा लिरनो गोसो लिरदो। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।